मा जाबावगोनलै मानसिफोरजों। मा जाखोब्रा आसोल? माबोरै जुलि जानानै माबोरै संसार जाबावनांगौलै मानसिफोरजों। बेफोरबायदि मानो होनदों नों आसोल? मा जादों बुङा मानो बुं। साख्रिबो गैया माबो गैया, मावनानैबो जानो हाया, हाबा जानानै मा खालामना जाबावनोब्रा। अ बेखौसो टेनसन खालामदों नोङो? हाजिरा मावनांसिगोनलै आसोल मालायफोरबायदि, नङाबा जानाय नंला। बिमा बिफाया मास्टार मोनबासोब्रा आसोल, सामफ्रामबो बाइकआव सिख्ला लाबथिं लाबथिं बेराय बेराय मोनजाबाय थागौमोन। नै दा मा खालामनो मानसिफोरजों, हाबाखौथ' जाया नङा जाखाथारनांगौ। इसोराबो फाला फालालै, माबोरै हाबा जानानै गथ' गथाय खांनानै माबोरै संसार जालायनाय, थोद माबायदि साननानैनो मोना बुजिनानैनो मोना। फरायनांगौ समाव गोदो मोजाङै फरायासै, बबेयावबा सोरनिबा बारि खनायाव बेरायसोबहैनाय, थांखु जाहैनाय, सिगारेट सोबनाय, बेफोरबायदि खालामना समखौ बारहोहरबाय। नै दा मा मावनानै जाबावनांगौ जाखो, हालावबोथ' थाङा मैयावबोथ' थाङा, माइबोथ' हानो रोङा, माइखौबोथ' बाननो हाखाया। साख्रि मावनाय सिख्लासो नागिरनांसिगोनलै आसोल, नङाबा जानाय नङा। नङाबा सोरनावबाफोर माहाजोन मोनोबा गोरजियाखौनो थाहैनोसै नामा आसोल? सोरबाफोर गोरजिया लायोबा गोरजिया थाहैसिगोनलां, फिसाजो सासेल' गोनां, सामफ्रामबो मावा दाङा सामफ्रामबो मोनजाबाय थाबानो जाबाय। फाग्ला फाग्ला, दानि जुगावलाय बबेयाव बेफोरबायदि मोनबावनांगौ जाखो। मोननायाथ' मोना नङा मोनो, खिन्थु हिनजावनि आथिं सिङाव थानांगोन आरोना, हिनजावनि आन्दाराव थानांगोन। आथिं दं आखाइ दं, माबा मोनसे मावनानै जानांसिगोन। बेफोरबायदि हिनजावनि आन्दाराव मा होननानै थानोब्रा आसोल, माबा मोनसे मावनांसिगोन, फाग्ला सिगा बेफारिखौनो जानांसिगोन नामा। नै दा सेंग्रा समावनो माबा मोनसे खालामना लाखायाबा जानाय नङा, मिथिबायना मानसि मोजां। उनावहाय आरो हाबा जाखांबा बुंनो हाया मा जागोन मा मागोन। हिनजावखौथ' मोना नङा मोनगोन आरो, थगायलाबायना लाबोलाबायनो हागोन माबा मोनसे मावो होननानै। उनावहाय हाबा जाखांबा जेबो नंलाब्रा, थांबाबो जेबो नंला, थांफिनबाबो खारलांफिनबाबो। सिख्लानि थाखायथ' आं टेनसन लाया लानायालाय, मा मावना जानो बेखौसो टेनसन लाबाय दं आं। हाबा जाखांनायनि उनाव हाबा जागोन आरो बिनि उनावहाय गथ' गथाय सोमजिगोन, माजों जाहोनो माजों लोंहोनो। सोरबाफोर गोरजिया लामारोबा थाहैमारनोसै, एकदमबारे दखान सखान गोनां, दखानावल' सामफ्रामबो आराम जिराय जिराय माल बुस्थु हरबाय थानाय। नों नोरजिया थाहैबाबो आं थाहैयालै आसोल, मिथिबायना। बेफोरो जाहैबाय बेफोरो गावबा गाव गोसोनि खोथाब्रा, बेफोरखौ टेनसन लाबाय थायो नालाय आसोल। थौ थांनोसै, मोनाबायबो, उननिया उननि जाबाय थागोन, बेखौलाय मा टेनसन खालामनांगौ। थौ थांसै बिदिबालाय मानसि मोजां, उननिया उननि जाबाय थागोन, बेखौलाय मा टेनसन खालामनांगौ ना मा होनना बुङो। संसार जानाय संसार जायै बेफोरो उननि खोथा ना मा होनना बुङो मानसि मोजां। हाबा जानाय हाबा जायै बेफोर उननि खोथा, मोनबा खालामगोन मोनाबा खालामा। थौ थांदिनि थौ, मोनाबायबो।